आयै साहा फुदुङाखै नामा? र' आइ फुदुंगासिनो। नै आइ साहाया लोंफैदो। थांनि र' आयै। साहाया लोंदो आइ। आयै जोंना फर्थ सेमनि एगजामा जासिगोननो। फर्म फिलापनि थाखाय 5,000 रां नांगौनो। हा फर्म फिलापआलाय मालाथोनो फिसा? समफोरनो आयै। दे आइ लांनो हागोन। हनै नोंसा नोम्फाया खामानि मावनो थांनाया दान मोनसे जालांबाय। दान मोनसेनि बेथनखौनो दासिमहालागै मोनाखैनो। बे मासनि 15 थारिखआवसो होनायनि खोथा बुंदोंनो आइ। ए आयै नंगौ नामा? बिदिब्लाथ' आयै दिनैसो 8 थारिख आरो सप्तासेयानो दंबावो। औ दे आइ मोजां फराय। जागोन दे आयै। नैबेनो जासमिनमोननि न'आ। नंगौ नामा? ओइ आसोल लाजिलायलांलां। लाजिनाङाब्रा आं दं फै। ए माथो बोदोरसा आयंसोलाय? औ आयं ओरैनो बेरायग्लांनो फैदों। जिरायफैदो आयंमोन अखाबो फैलाय लांबायसो। आयं नों बहाबा थांदोंमोन नामा? माथो नोंखौ साननैसो नुथाराखैमोन। औ आयं आं उदालगुरियाव नैबे लोगोमोननाव थांदोंमोन। आयं जासमिना न'आव गैया नामा? दङ हनै गावनि रुमावनो दङ। हनै नोंनि लोगो बोदोरसा आयंमोन फैदों ओंखारबोदो आइ। थांनि र' आयै। आयंमोना जिरायथ'दो दे। आं बै गामियाव एसे बेरायना फैयिनि सेप्ता मेनाजरनाव एसे थांना फैयिनि आं। थाथ'दे आयं। जागोन दे आयं। जागोन दे आयं। जासमिन न' सिङावलाय मा खालामबाय थादों? बाहेरायाव ओंखारबो। जासमिन मा खबर? दङ दे गेजेरावनो। नोंनालाय मा खबर बोदोरसा? आंना मोजां नङालै जासमिन। मानोहाय? बाजैजों नांलायलायबाय नामा? बाह जासमिन माथो हमनो हाखादों? औ आं मिथिखायोना। बोदोरसा लोगो आलासिया अबेनि? आं मिथियालै बबेनि। नों सोंलाय बबेनि? बिनियाथ' फाल्थुआनो बारा। आदाया बबेनि? आं उदालगुरिनि। ए बोदोरसा आं साहा फुदुंनि नोंसोर दसे जिरायथ'। साहा फुदुंलायनांला नामा बोदोरसा? दानो जागोन ना? फुदुंनांला दे। फुदुंनांला दे जासमिन। जोंबो भुटानाव थांनो नागिरदों नै लोगोआ भुटान बेरायनो। दे बिदिब्लालाय। टाइमाबो गोबां जाबाय जों थांथ'नोसै जासमिन। थाथ'दो बिदिब्ला। औ जागोन दे। थाथ'। पैसा निकल। कम ए बुढ़ा पैसा निकल। ले लो। पैसा हट निकल। बाजैमोन गोख्रैङै हरदो। हाब मादै आलुआलाय केजियावलाय बेसेथो दाम? सेरसेयाव 40 थाखा।
उधर जाओ ओइ बोराय फैसा हर फैसा फैसा गैयालै बाबुमोन बिक्रियानो जाथाराखै क्या हो रहा है बस फैसा होआखै माथो पैसे नहीं है कुत्ते फैसा गैथ'वालै बाबुमोन बिक्रियानो जाथाराखै आयौ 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 बाबुमोन नोंसोर मा खालामनाय जाखो सिखार मेरगम नोंनि दादागिरिया बांद्रायबाय ए मास्टर बाबू एकदम चुप ये पकड़ मा आंखौ गिदिं सानदों मास्टर नामा बाबू जो आदमी हमारे काम में टांग लड़ाएगा उस आदमी को हम इस दुनिया में नहीं रखेगा गो बिमा दिनै खामानि मावग्राफ्रा फैयासै नामा गैया फैयासै बिफा मानो फैयासै बिमा मालाय हेड मिस्ट्रिना बिहाव बिखुनजो फैदोंनो आंखौ फन खालामना खोन्थाहरदों दहायनो दाख्लैबो फैयासै दिनैबो फैयासै बिदिब्ला मा जानांगौ है बिफा नोंथ' इसेबो खमायथारला नामा बांद्राय जाथारबाय नोंना लोंनाया इयुनखौ इसेबो सानला नोङो हनै मालाय मैखोमा गैमोना लोंनायखौ गारजोब्बाय मालायजों रुजुनालै बिमा बुङाबा माथोहाय लोंनायखौनो इसेबो गाराबालाय बिदि नङालै सना बेफोर जिनिसखौ गारनो होनबानो गारनो हागोन बेबायदि नङा आंबोथ' लोंनायखौ खमायगासिनो ना बिमा नोंनाथ' खालि बिदिनोखा गारगोनलै बिमा नों मा सिन्था खालामदों बिमा आंनि मबाइलखौ लाबोलाय आं मेरगम फंबायखौ फन खालामनि र' लायगौ न बिफा मबाइला हर बिमा हेलौ मेरगम फंबाय बहा दं नोंलाय आंसिम गोख्रै फै दे जागोन दे बाजै सना मा खबर माथो मेरगमा गैसोलाय बाजै बाजैयालाय माथो साबसिननिख्रुइ साबसिन जाबोगासिनो माथो नङाबा माथो मेरगमा गै बाजै सना ब्र'आ न'आव दङ ना सिङाव दङ दे बिदिब्ला बाजै ब्र' आं सफैबाय
मेरगम फंबाय ओरै जिरायफै जागोन ब्र' मेरगम फंबाय बै ग्लासखौ लाना फैदो फंबाय लोंदो जागोन ब्र' ब्र' माला काराथार माथो भुटाननि माल बियो मेरगम कालेक्सना बोरै सोलिगासिनो थिगैनो दं ब्र' ब्र' नै 80,000 मेरगम सानबेसेनि बिलाइ बे सानब्रैनि मेरगम नों आंजों दाबसे जायगायाव थांनांगोन बहा ब्र' भुटानसिम जागोन बिदिब्ला ब्र' थौ बिदिब्ला थौ बिफा बहा थांबावनो ओंखारखो बिमा आं भुटानसिम थांना फैनि बिफा आंनो एसे रां नांगौमोन मानो नांगौमोन बिमा आं हस्टेलसिम थांना फैनि गथ'खौ एसे खबर लाहैनि बिमा एटिमा बै सरकेसआव दङ बेखौ लाना थांबानो जाबाय जागोन दे बिफा आयै साइकेल फाहामनो लांनायखौ लाबोबायना हनै मेकारआनो बिखुमजोनियावसो दंहैयोनो दाहाय 12थायावसो सफैगोननो आयै बिदिब्ला आं एग्जामाव माजों थांनांगौ बोदोरसा आयंखौनो फन खालामलाय कलेजसिम दोनना फैथोंसै फन खालामनि र' आयै बोदोरसा जासमिन फन हरदो रिसिभ खालामलाय सोमखोर हेलौ बोदोरसा नों अबाव दं हेलौ आं बोदोरसा नङा आं लोगोसो बोदोरसायालाय बहा थांदों बोदोरसाया एसे खामानि मावगासिनो दं र' बिदिबा आं फनखौ हैनि बोदोरसा नै फना हेल' जासमिन मा खबर बोदोरसा आंखौ कलेजसिम दोनना फैना ओंखारना था जासमिन आं सोमखोरखौ थिनहरनो आं लाजियोहाय लाजिबाखि जायो जाम्बि दे होमबालाय आं सोमखोरखौ थिनहरनोसै जागोन दे सोमखोर नों ओंखारनानै जासमिनखौ दोनना फैदो जागोन दे जासमिनाय बोदोरसा आयंआ दोनलांगोननो गाव थांनो सोलाबानो आयै आलासि लोगोआसो दोनलांगोननो दे मादै थाथ' आं जासमिनखौ दोनना फैनि आदै थां दोननानै फै ओं थाथ' दे बोदोरसा थाथ' आं दोनना फैनि दे सोमखोर दोननानै फै
ए सफैबाय आयं औ आयं फै जिराय फै जिराय आयं बेवहायनो ओं जागोन दे जासमिनाय दाबो ओंखारखाङाखै हनै आलासि आयंआ सफैलायबाय जाबाय आयै जाबाय दे गोबावानो नेनांबाय जेबो नङा दे थ'दो थाथ' आयै दे आयं थाथ' दे थांदो दे गाखोफैदो